मालाय गाखोनायखौ नायोबा बिराद साइस नुखायो नै फुरा मोस्रोम मानबाय बोनायफोर बायदि बोरैबा साननाय लाबोदो हाजोआवनो गोलैबाथाय सेस बियो फुरा गाहायाव थांखागोन आरो गाइस नोंथांमोनखौ बयखौबो दिनैहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय जाहैलायबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय दिनैथ' जाहैबाय संक्रान्ति हेपि संक्रान्तिनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोसे जों बावखुंग्रि हाजोआव गाखोनो थांगोन नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट लानानै नायलांबाय थाबानो जाबाय मा मा जायो मारै गाखोयो नायलांबाय थादो लास्टआव मा जायो जों बावखुंग्रियावसो होहैसै गाखोनोसै नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे गाइस इन्टारेस्टेड जाखागोन आरो थामाम आलदा लेभेलनि गाइस दायो बावखुंग्रियाव सौहैबाय आरो बावखुंग्रि फार्स्ट गेट नैबेनो वाव मबाइला बिराद थिग जादोंलै आंना थ' फाइनालि गाइस जों दायो बावखुंग्रि मेन गेट मोनफैबाय आरो नै बेनो जाहैबाय बावखुंग्रिनि गेट ओमफ्राय जों दा एन्ट्रि जानोसै आरो सिङाव नाय बेनो आरो जों दायो थांगासिनो आरो हाजो गाखोनो थांगासिनो नै बिराद मानसि लामाखौ मोनलाया थ' फाइनालि गाइस जों दा हाजो गाखोनोसै आरो नै मानखांनाय जाबाय बेनो फार्स्ट स्टेप जागोन ओमफ्राय नै बेयाव हाबजेननायावनो मन्दिर दंखायो आरो ओमफ्राय दा जों मानखांबाय नै फुरा ओंखारबोजोब्बाय जोंहा दासो ओंखारगासिनो मानसिफ्रा जा एसे लेट जाबाय आरो नायनो हागोन फुरा मानसिगासिनो जोङो नै फुरा होसिगासिनो माय गड फाइनालि गाइस वान स्टेप कमप्लिट वान स्टेपआवनो थिगसे मेंसिलाजोब्बाय आरो फुरा जेबो प्रेक्टिस गैलाना दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव बावखुंग्रि हाजो नायनो हागोन नै ओंखारबोगासिनो मालाय जा वान स्टेपआवनो सेस नायनो हागोन नै नैबे जाहैबाय टु स्टेप मालाय गाखोनायखौ नायोबा बिराद साइस नुखायो नै फुरा मोस्रोम मानबाय बोनायफोर बायदि हाला हालानो गाइस आरो खोस्लागासिनो जों नै वाव जाम जालायबाय हनै स्लिप जाबाय खारनायसो बिसार जोंना फुरा फाइनालि मोनसे स्टेप कमप्लिट जाबाय आरो 3 स्टेप थांबाय बेयो मेंलायबाय माखासे गि दं खिथि उनाव दाबो सफैया नाथाय फुरा गेजेर नांबायानो आरो माने ब्रिज मोनबाय उनाव सरायघाट दालां फुरा रायजो दालाङा बुंजोबबाय बामल' बायदो सेस बाहाबा जादो बोरै मानसि बे दालांजों थांनो हाबावो ओरै थांसै नै ओरै थांसै आं सेक्रेट लामाजों बारस'ला लांसै दालां थालां मानबाय थालालै देन्जार मोनसे बारस'नोसै ओरैनो फुरा अन्थाइ बारिजों बारस'बाय जों दालां थालां मानासै आरो सौहैबानो जाबाय
माने इमारजेन्सि लामा आरो गाइस बेखौ दालां खनाजों बारोबा हाद्रि गुफुंनायाथ' लाजाखाला गगा मोनखावजोबखासिगोन बादि मोनबाय आं गाइस बारा गोजौ गैला आरो हाजोआ गाखोयै गाखोयै फाइनाल स्टेप जाथारसै बावला ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा रायज्लायगोन आं दा रायज्लायगोन आरो ओरैबायदि इन्टारेस्ट जादों दा माबा मोनसे बाथ्रा आरो हाजो गाखोनायाव मारैबा दै लाग्रा थै लाग्रा गोमाजोब्बाय लोगोफ्रानो गाखोनो हायिनि गांबा मोनलोंला गादब जानांबाय मानसिफ्राथ' नाय वाव ओंखारग्राबो जोबा गाखोग्राबो जोबा फाग्लासो ओमफ्राय मा इन्टारेस्टिं बाथ्रा बेखौ आं सबसे थबाव खिथायगोन आरो हाजोआव गाखोगासिनो नै आयौ नागार गाखोग्राफ्रा फाग्ला बायदि डेन्जार स्टेप लालुनजोबखायो बाव हाला हाला ओंखारबोजोब्बाय जोंहा दासिमबो गोजौआवनो थाङाखै नायनो हागोन वाव बिसिबा थियाखालै जाला हांखौ मोनला गुफुं खावजोब्बाय जायगाया दासो एसे सान्थि मोनदों मोनहां जानायखाय गथ'आ थाबथेजोबखाबाय गगाया ओरै गाइस फाइनाल स्टेप थांगासिनो जोङो फाइनाल स्टेप मोनसिगोन आरो नै नाहरनो हागोन बेनो जाहैबाय फाइनाल स्टेप फुरा बेखौ गाखांबाथाय गोजौआव मा दं नुहैजोब्बाय गोलैगोन सिखाफोर नैबेनो जाहैबाय फाइनाल स्टेप पुरा डेन्जारेस स्टेप बियो फाइनाल स्टेप थाबोबाय फन्स पाउडार फ्रि जाखावजोब्बाय फाइनालि मिशन साक्सेस बादि जों सबसे टपाव सहैबाय आरो मन्दिर दं ग्राउन्डआव ओरैया फुरा मानसिजोबनाय हाजो गोजौ मानि नै जायगाया गैखाया मानि गोजौआवबो बुंजोबनाय ओमफ्राय जों ओरै गोजौआव थांसै नाहरदोब्रा मोख्रा बुन्दाहर बादि गोजौआव गाखोना दंजोबो नै फाग्लासो साइसआव नायब्रा मोख्रा खन्दाजोब गासै जेरैबो मानसिजोब जोङो ओंखारलांफिनसै आरो फुरा दसे रेस्ट लाना होबाय गोजौआव ओमफ्राय दहाय टपाव इन्टारेस्टिं बाथ्रा खिथाना होदोंमोन ना बे जाहैबाय दहाय ओरैबायदि सानै सेंग्रा सिख्ला गाखोगासिनो आरो हाजोआव दाना बियो गाखोनाय समाव बोरै बावदों सथिनोबो गावनि बयफ्रेन्डखौ बावनानै आंनावसो थामब्र' हमनानै गाखोफानायानोलाय ससे गाखोबाय आंलाय सोर हमखो सानलायलायबाय ओमफ्राय जेब्ला सिख्लाया आंनि न'खौ दा नायो अब्ला बयफ्रेन्डआनो दस्रासो लाजिनानै आवलायबावबायसो सेसथा गेमखा
फुरा ओरैबायदि इन्टारेस्टिं लाखिबो होननांगौ जाहैबाय आरो ना मा बुजिनोनो हाला आङो ओंखारफिनगासिनो जोङो दायो जेखि जादोला दाबो गैजाखाया नालाय बोखोनायनो मोनबाय दसे ना मा होनो 1 मिनिटबाबो ना 1 सेकेन्डबाबो आंबोथ' बागदावलायदों सोर हमना गाखोफाखो साननानै जेला मोखांजों मोखां दा जायो होनबासो मिथिलायनाय खोथा जायगायाव सम्भब जाखानाय ओंखारनांगौआ खारै खारै खारदो दां सौदावहैदो गांग्लाब हनै हनै जुगुजोब्बाय दासां मोननाय बादि मोनलायखाबाय दैबो लोंनानै गोजौआव दै बायनानै लोंबाय बथलसेयाव 50 थाखा फाग्लासो जागोन ओमफ्राय दा ओंखारफिनबाय जोङो फाग्ला बायदि दामखा खालमासि गाखोलालै दैसो फानफैनोसां हाजोआव ओमफ्राय फुरा बै दिनै फैलानो गाखोलायबाय नालाय जिबनाव गाखोफैथारलां सानलायखायो जेब्ला बोथोर फैयो गाखोफिननो लुगैयो आरो सोरनि गोसोआ बेबायदि कमेन्ट्स खालामबानो जाबाय आंथ' दिनैनिफ्राय गाखोफैलालां सानलायखाबाय ओमफ्राय जेब्ला बोथोर फैयो अब्लानो फैफिननो लुगैयो आरो ओमफ्राय मदारफोरनि बोसोरसेनि लोंनानै उन्दुनायफ्रा बावसो गफैजोबखायो खोमा हाजो गाखोबाथाय गफैजोबखायो जेरै नै बेफोरबायदि आरो मोजांबो जादों लोंसोम लोंसोम थाग्राफोरनि थाखाय लोंनायनि गेसा हाजो गाखोना गगारदों खोमा फुरा मानसिखौ खाना दोनबाय बोरै जाखो बेहालाय ओमफ्राय सोर मानसिया बोरै जाखोलै आयै बोरैबा साननाय फैलाबोदो हाजोआवनो गोलैबाथाय सेस बियो फुरा गाहायाव थांखागोन आरो खाना दोनसो खानासो गालांखादों बे खानायासो थाबथादों खमसे खम केयार खालामनानै लोंबानो जायो गावबो लोंनायसो जागोन बेयो लोंनाय मानसिखौ आंबो हेल्प होनो गोसो जायालै बारा फुरा गलांबानो थैबाय बियो लोगोफ्रा खानासो दोनदों जालिसो ओमफ्राय नै गेमानिया जोंनि जाग्रा लोंग्रा लाखिनांबावसो दं गाखोनो हायैनि थालांबाय बिसोर फाग्लाफोरखौ बुनांगौ अन्थाइ खुबैहर हुवद बेखौ जालिसो खमसे खम जोंनि बर' मानसिया बेफोरबायदि जानाङा हाजो सायाव लोंला लोंलि जानानै बेफोरबायदि बेथाल मारिबो मानसि फाग्लासो थैनानै थागोन बेयो जालिसो रेड बुल लादोंमोन नै बेखौ मोनलोङासै गाखोना ओंखारबासो नैबे मानैयानो जालिसो गाखोनो हायैनि थालांबाय जिनिसफोरखौ बिसोर लाखिबाय ओमफ्राय दासो मोनबाय आरो नै वाव माय गड ओमफ्राय बै नुहुरदोंना दहाय खेबनाया लोंनानै उन्दुगासिनो फुरा दैयाथ' बथलसेयाव 50 थाखानि बायना लोंना थाबाय जालिसो खालमासि दैसो फानफैगोन आङो हाजो गाखोआ दै बथल फानफैबाय जाबायबो खामायनांगौलै ओंखारगासिनो नै मानसिफ्रा गेसें जाहांबाय थांगासिनो जों लास्ट स्टेप मोनफैबाय आरो ओंखारै जोबनाय नै बेल'सै बेखौ ओंखारखांबानो प्लेन मोनहैबाय बेखौ बोरै ओंखारबावनो साननानै नायगासिनोसो दोङो नाहर मालाय हमजाग्राबो गैया जोंहा ड्रिम साक्सेस ना मा होनो गाइस फुरा गाखोखांनानै स्टेपसिम थांनानै ओंखारफिनबाय आरो ओंखारफिनबाय माने जोबफैबाय ओंखारनायाबो नै फाइनाल जाफैबाय बेखौथ' नुखायोमोन ना फार्स्टनि मन्दिर नै ओमफ्राय गिदिरा बेयाव मोनफैफिनबाय आरो जों